खुलुमबाय आं दा दोंसे खन्थाइ आवरायनो लानाय जादों। खन्थाइखौ सुजुदों सनितपुरनि मानगोनां आदा हेमन्त ब्रह्मआ। खन्थाइनि मुङानो जाबाय नै सोदोमस्रि। बे खन्थाइया थांनाय 23 जुलाइनि सानसेयारि बड'सायाव फोसावजादों एबा सेबखांजादों। दानिया खन्थाइखौ आवरायना होनो लानाय जाबाय। नै सोदोमस्रि। थारैनो जौगानाय मुंनि जुथिखौ सोरथो लानो बानो। सांग्रांथिया जौगाखांबोयोब्ला सोरथो सिं जानो। बेसेबा गोबाव गोजाम बिदिन्थानिफ्रायनो गोदोना फोलाव फोलाव अख्रां नायदावहरबोनाय हाथरखि अख्रांल' नङा, अखाफोरनि जोंथि सोरांखौबो थुख्लायनो बेसेबांदि नाजाबोदोंमोन। नाथायदि बै बुब्लियाबोसो बेसेदि खहाबनायमोन। ना हिंसा मोनसा, ना मुगैनाय फान्दायनायनि फावथिनामोन। खालिबोल' जिउ जोनोमनि जर'खा सोमोन्दो सुफुंनायमोन। बेयावनो रनसायदोंमोन गोग्गो गियाननि सल' बिदां, धोरोम खोरोमनि आसार खान्थि। खोनाबोदोंमोन गोसो थोखाबनाय फोथायसोमनाय बिदिन्थिजों साबित्री सत्याबाननि रोसि ब्रह्म गोमोथाव सल', दान्ते बीट्रिस आरो बेउला लखिन्दरमोननि जिउ बाउसोमनाय। फैयै फैयै नै बे बिदिन्थायाव गोनोखोनि जौगानायाव नंमारगौ नामा सोंलु सिखाङासै। बुहुमा दुलुरल' नङा, नाथाय बियो फिसाबो होननाय बुंथिखौ हा मानोथो। सोदोमस्रिनि मुङाव लंथं गोथां बेदर उखैब्रेनायाव रावखो गोनोखोनि बोलियाव मानिथो जुमुदै मुजुरफुर जानांखो। देवलिया आब्रुथिखौनो फोलानाय जाबावाखै होमबा। सोदोमस्रिनि खरलाबसे हाग्रा बिलाइ मै बिगुर गाननाय बै मुगाया मानिथो आंखालमोन बिब्दिब्ला। आइजोनि लंथं गोथां बेदरनिमोन ना मुथासे आदारनिमोन। बै मुगायाव सोरथो दंमोन, मानसि ना सुबुंथिमोन। मान होनाय लाजि फोनांनाय, गियानि बिगियानि आरो मूर्खनि फारागथि। बबेयावथो खोमाबोखौ गोनोखोनि मुं लायै लायै। नंगौ दिनै बुहुमा दुलुरल' नङा, फिसायानो मार। जाय बिन्दोआव नों गसंदों बेनो बुहुम गंसे जानानै दंसै। जायखौ नों नुदों बेखौ मुलुग संसारानो नुफादों। जेसे नों होसिख्रावदों सारा बुहुमावनो बियो गोमसारलांदों। थेवबोदि जौगानाय मुगानि मुङाव मानिथो लंथं गोथां बेदरनि उखैहाबनायाव गब'खो नै सोदोमस्रि। खन्थाइ आवरायनाया बेखिनिसै। आंनि बे खन्थाइ आवरायनायाव माबाफोर गोरोन्थि जादोंब्ला अननानै निमाहा बिहरनाय जाबाय। आंहा बेबायदि खन्थाइ आवरायनाय हुदा गैया। थेवबो आंनि गोसोआव गले गले जाखांफैनायखाय आं खन्थाइखौ आवरायनाय जाबाय। फिन निमाहा बिहरदों आंनि बे खन्थाइ आवरायनायाव माबाफोर गोरोन्थि जादोंब्ला अननानै निमाहा होयो जेन। बेबायदिनो आं गेजेर गेजेर खन्थाइ आवरायनो नाजालांबाय थागोन। गोजोन्थों।